सासेयावनो लाबाय deh, tuh, ơi tụi mình đi kín là lấy được hả? Nhiều nữa đứt là lại. Chưa buồn mình buồn này đang ngủ, mà lại thật vậy thằng này. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देमस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै साथा लानानै बैथिंजाय बेरायहैनो नागिरदों आङो गामिथिंजाय। माबाहाय दिनै जोंना बैसागो मोसानायनि फैसा मोननायनि माबा दङ आरोना पार्टि दङ। जोङो बैसागो मोसानानै मोननाय फैसाखौ पार्टि जायाखैमोन दैज्लां बायबा जागोन होननानै। ओमफ्राय दाथ' दैज्लाङाबो बायबाय नालाय ओमफ्राय दिनै जानो लाबाय आरो। ओमफ्राय दाखालि 15 आगस्टआवनो जानो सानदोंमोन। ओमफ्राय 15 आगस्टखौ खालिया माबाबो जाना होबाय मंगलबारबो जाना होबाय आरो टाइमफोराबो बारा मिलायलायासैना बिनिखायनो जोङो जानाय जायासै। ओमफ्राय नै दिनैसो लानाय जादों आरोना। ओमफ्राय आं बेफोरखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। बोथोरालाय दिनै मोजाङानो स्रां स्रां। ओमफ्राय बारबो खोलो खोलो बारदों सान्दुंबो गोसा बारबो गोसा आरोना। माबायदि जागोन मोनथिला पार्टिया। ओमफ्राय पार्टि जाखांनायनि उनावहाय लास्टथिंजाय आङो फंसे खोथा बुंगोन आरोना। ओमफ्राय बे खोथाखौ दायो बुंथ'आ र' दायो जाहैग्रोनोसै रायलायनायाबो जालायलाङाखै। ओमफ्राय दायो आङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय दा थांबाय थानाय जरावनो आङो मोनसे ब्लगखौ देखायलांनो नागिरदों। दाखालि बावैहाय 15 आगस्ट खालि आङो भिडिअ बानायहैदोंमोन ना भैरबखुन्दआवहाय। ओमफ्राय बेयावनो बिदिनो ससे ब्लग लानाय दङ आरो। ओमफ्राय दा मोनसेबो जाया माबो जाया होननानै आङो बेखौ दोनबाय थादोंमोन भिडिअखौ। ओमफ्राय दा बेयावहायनो एसे बुजाबनानै होनोसै आरो बेखौबो नायफादो। ओमफ्राय लास्टआवहाय पार्टि जानायखौ नायबानो जाबाय आरो। नै बाइक गाखोबाय थांसै दाना जागायनायखौ। लासै सालायदाय मथ' साथाया बिरख्लाबनो हागौ। आयौ नै आंना भिडिअआ बेनिफ्राय एसे चेन्ज जाबाय। आं दहाय खोन्थाखादोंमोन ना 15 आगस्टनिबो भिडिअ लानाय दं होननानै। ओमफ्राय बिनिफ्रायनो आरो 15 आगस्टनि भिडिअ लानाया भैरबकुन्द थांगासिनो। नै सोर थांदों एसे देखायनोसै। बे खोमा खाथियाव मबाइल लाबाय थानाया मलेन नार्जारि केमेरामेन। ओमफ्राय बैथिंजाय जनाया बड'सा मेकआप आर्टिस्ट। ओमफ्राय सिगाङाव दङ जाहामुतु आरो जों एसा बुरजा थाङाखै। है रायज्लायनो रोंबावाखै बारा मोजां र'। जों साब्रैल'सो थांदों आरो जाहामुतु आं ओमफ्राय बिसोर सानै। ओमफ्राय नैहाय लामाया जि मोजांखा। आं बिदि लामा मोजां नुबाथाय भिडिअ लानो गोसो जासोयो। आङो जिखि जाया लामाखौनो बिथिंबो बिफां बिथिंबो बिफां थानाय नुबाथाय फसायखायो आरो आं भिडिअ लालांखायो लामाफोराव बिदि नुबाथाय। ओमफ्राय नै सहैबायबो जोङो। भैरबकुन्दआथ' बारा गोजान नंखाया नालाय जोंनिफ्राय। ओमफ्राय सहैबाय आरो मेकआप लाहैबाय नै रेजर्टआवहाय। ओमफ्राय आं मेकआप लाबाय थानाय समाव बोथोराबो एसे बोरैबा जाना होदों अखा हानानै होदों। थांबाय थानाय समावथ' एसे बोरैबा अखा हाहां माहांखामोन। ओमफ्राय बे मेकआप लाफुबाय थानाय समाव अखा हानानै होबाय आरो। ओमफ्राय आं गोसो सिङाव सानदोंमोन आरो आयु अखासो हाना होबाय आंलाय मोसानो मोनगोन ना मोनला होननानै सानदोंमोन। ओमफ्रायथ' अखा हाबाबो मोसाखागोन आं होननानै सानखानायमोन। ओमफ्राय थाङै थुङै मेकआप लाखांनायजों अखायाबो मोजां गानानै होबाय। टाइमाबो पुरा माबा जाखाबायमोन। हाय थुथु गाइड देदे मादै नुदों नै 12ता जाखाबायमोन। ओइ मुथु मानो हंग्रदा होदोलै। आं रायज्लायबाय थानायाव मुथुवा खाथियाव टेन्टनाव हंग्रदना होबाय। सेस हंग्रदनायखौनो खोनालायबायदां। ओमफ्राय दायो भिडिअखौ लाबाय नै जोङो रायज्लायनायानो जागौलायलांलासो आंना। 12ता टाइम जरावथ' जि गरम जाखायोना। ओमफ्राय आङो मा होनो भिडिअ खेबसे खेबनै लानायावनो जि
गरम मोनखाबाय आरो गोलोमजोब्बाय गोलोमनानै मेकआपफोरानो सेस जाजोबखादों आंना खारजोबखादों ओरैबाबो बोथोरफोरा ना अखा हाखांनानै सान्दुं दुंना होबा बोरैबा हामा गरम जायोना ओमफ्राय बेबायदिनो जाथारदों आरोना उनावहाय आङो इदि खानाय हगारना मोसानो हाला जाहैबाय उनाव माबाजोबनानै खेवजोबनानै खाथबनासो लाबाय आरो खानायखौ ओमफ्राय ब्लग भिडिअखौबो आंथ' लानो सोलाबखायाखै जाहा मुथुआसो लानायमोन ब्लगखौ मुथुआथ' बारा मोजांबो लाखायाखै ओमफ्राय ओरैनो एसे मेम'रिनि थाखाय इदिनो जानला मानला लानायखौनो होनाय जाबाय आरोना जाबाय दां माथो न' जाबायलै जाबायब्रा अलेन हो आरो मोनसे ओरै जिबि दोंनाया बे ओमफ्राय आरो फासनि रिजि माबायो खारनायखौ लाला खानसै जोब्बाय ब्रेकआप जाबाय जोबनायनि बयजोंबो बिराद गिदिर नुबाय जाबाय एबेले दिया दङ जोङो भैरबकुन्दनिफ्राय फैफिनबाय जोब्बायबो नालाय ओमफ्राय नै दाना रौतायावहाय ओंखाम जानोसै गोथाव गोथावनो बाजै हटेलावहाय दिनै आइटेमफोरा गैजोबानो अब्लाबो बिराद गोथाव गोथावखौनो मोनदों मोननाया उनावहाय अनजिया नै मेंनानै ओरैबायदि माबा जाबाय आरो गल'ल' जाजोब्बाय बोरैबा सान्दुं खामनायजों मानायजों सोमलेले जेबो देलायजों माजों जिका जानुखाबाय आङो ओमफ्राय उखै हाबनानै जिजा फाइनालि मोनफैबाय बिस्रानावनो जोंना खानाया नै गथ'फोराबो खाना जाग्राया नै जोमाय सिरगासिनो ना मैगं हागासिनो नोंसोरलाय ओइ सोर भिडिअ'आव नुजाया उथिखा बेखिनिल' बैसागो पार्टिया बेखिनि ओइ फन फायदो नालाय नै फाल देग्राफोरा गोसोम नुदो इथिं सोरो माहा संदो न' सिङाव फोरा संग्राफोरखौ नायनि सोर आयो गोलोमजोब्बाय संग्राफोरा आयो मा बिलाय दाउ बियो बयलार खै केजि लाबखो सोर लायनाय 20 केजि एयो किल' आग्लायबाय बेसेबां लाबोजोब्बाय दा बेसेबां आग्लायदों सानाङै संख्रिनि आरो बेसेबां लायो नै अमा बेदर 20 केजि 20 केजि नंगौना नंला 20 केजि ओमफ्राय दाउआ बेसेबां 8 दाउआ 8 केजि बेलाय मा ना 2 केजि नङो नायालाय नाखौलाय सोर जागोनहाय होनदों नै नाया 2 केजि ओमफ्रायलाय आरो पनिरालाय पनिरालाय खै केजि ना जाग्राबो दंखायो नासे मा बयलारखौलाय सोर जागोन नाखौलाय सोर जागोन बै बयलार जाथारै ना अमा जाथारैफोरनो आरो दा माबा जाथारैफोरनो पनिर जेबो जाथारैफोरनो एकदम निरामिसनो बेयाव मा होलागोन मटरखौसो ओमफ्राय आलु खाट्रा उखुन्दै हाबदों माथो मटरालाय खै केजि 2 केजि बा न'आवनो माइ रज'जोब्बायहाय माथो बेसालाय नै माइ रज'जोब्बाय नोंसा न'आवनो नै जोंना जानाया जागायबाय गासिबो थांथ'जोबाखै दा उनावहाय थांगोन मेरलानो ओमफ्राय जाखिनि थांग्रोदों बिसोरखिनिया जाग्रोबाय आरो ओमफ्राय आङो दहाय दा लास्टिजाय मोनसे खोथा बुंगोन होननानै खोन्थाबोखादोंमोन ना ओमफ्राय आङो दायो बुंसै आरो देग्लायजों जोंनि बैसागो मोसानाया बोसोरथाम जाबाय ओमफ्राय आं बोसोरथामावबो भिडिअ बानायदों ना ओमफ्रायो भिडिअ नायग्राफोरा खनफ्रोमावबो बुंहरो आरो माने जों खाम सिफुं लानानै मोसानाय जाया नालाय ओमफ्राय बुंहरो आरो नोंसोरो मोसानाया मोजाङानो थिगानो ओमफ्राय इदि मा होनो खाम सिफुं लानानै मोसानांगौ हारिनि मान सन्मानखौबो लाखिनांगौ हारिनि दामग्रा देग्रा आगजुफोरखौबो देखायनो नांगौ ओरै नांगौ होननानै
गोबाङानो बुंहरो आरो सोरबा सोरबाथ' बोरैबा लाजि फोनांनाय बायदिसिनाबो बुंहरो नोंसोर मोसानाया जायाखै मायाखै जेबो दामग्रा देग्रा गैया बायदि बायदि बेफोरबायदि आरोना बहुदानो बुंहरो ओमफ्राय आङो बिथांमोननि बुंनायखौ जेबो गाज्रिबो साना बिथांमोनाबो मोजांखौनो बुंदों होननानै आं सानो माने बिथांमोनाबो हारिनि दामग्रा देग्रा आगजुफोरखौ देखायजानो लुगैयो नालाय अबेसे नंगौ बाथ्राया सैथो ओमफ्रायो बेफोरबायदि कमेन्ट फैबाय थानायखाय आं आरो सानैसो मानसिफोरा सानदोंमोन आरो जों सानैसोफोरा सानदोंमोन माने जों गामियावहाय बिदि खाम सिफुं दामग्रा देग्रा आगजुफोरबो गैखाया नालाय ओमफ्रायो देग्लाय जोङो बैसागो मोसानानै फैसाखौबो एसे बुरजा मोनदों नालाय ओमफ्राय दामग्रा देग्राफोरखौनो एसे बायनानै लानोसै नांगौबा देग्लाय पार्टिखौनो जाला आरो नेक्स्ट इयारावहाय बेबायदिनो मोसाबानो मोनो नालाय ओमफ्राय नेक्स्ट इयारावहाय जासिगोन ओरैगोन बेफोरबायदि साननायमोन आरो नाथायबा जों सानैसोनि साननायजों आरो रायजोनि साननायजों बहा सानैसोनि साननाया जाफुंनो ना ओमफ्राय जोंनि साननाया जायासै आरोना जानायबा गोसोफोरखौ गोजोननाय मोनगौमोन नाथायबा जायासै देग्लायथ' जों गामियाव बैसागो खुंनायावहाय इदिनो खुगा मेथाइ जावजा मेथाइ खननाय मानायफोरावथ' खाम सिफुं गैयाबाथ' जाखाथारा नालाय ओमफ्राय मालाय गामिनिसो हावलार लाबोलायदों आरोना फैसा होनानै बेनिखायनो सानदोंमोन आरो जोंबो मालाय गामिनि लाबोस्लायस्लाय जोंबो जोंनि मोसानानै मोननाय फैसाजोंनो बायनानै लानोसै ओमफ्राय आरो गेजेर गेजेर सोलोंनोबो हागोन मागोन बेफोरबायदि साननानैनो बायनो होननानै सानथारदोंमोन नाथायबा मा खालामनो आरोना जोंनि साननाया जायासै आरो जानायबाथ' गोसोफोरखौ गोजोननाय मोनगौमोन दे दाबो जेबो नंला माथो खालामनो जाबाय जोब्बाय आरो बेखौनो आं दहाय बुंगोन होननानै बुंनायमोन गिबियावनो खुलुमनाय जाबाय जोङो दायो जोङो ना ग्रुपनि मिटिं जादोंमोन आरो ओमफ्राय खाजा जाबाय खाजा जानानै जोङो दायो फैगासिनो मा भाजा जानाय फिथा अमा बेदर बयलार ओमफ्राय जाखांनानै फैबाय जोङो ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो न'आव दायो जोङो दाहायबो भिडिअ लालांगोन दायो जोङो उन्दुना लानोसै दसे ओमफ्राय उन्दुना लानानै बेरायहैनोसै आरो ना थांदो नै भाजा जाग्राफोरा जोंहा जाखांलायबाय थांदो नै जोंहा भाजा जाखांनानै फैबाय जोंनो फार्स्ट जानाय जाबाय जोंना जानायानो सिगां थांनायाबो सिगांमोन जोंना ओमफ्राय जानायाबो सिगां जाबाय कुलिगुन मा ओंख्रि ओइ चिरन्जित होरो दे मा ओंख्रि दालि मटर कास्टि मा ओंख्रि चिरन्जित दालि दे दालि ओंखामखौ नोंखौ नेस दासो खैसोदो नैबेसो सानैया जोंहा मुथुनि बिनानावनि फिसाला ओमफ्राय ओरैबायदि गोमोन बै सासे गिदिर आरो बांद्राय गोमोन फैनाया सानब्रै जाबाय आरोना दिनजों ओमफ्राय थांनो ओंखारबाय ओमफ्राय आङो पार्टि जाहैदोंमोन नालाय ओमफ्राय आंखौ फन खालामनानै खोन्थाहरबाय आरो बिमाया बैयो गिदिरा फुंनिफ्रायनो लोगो लानाय आरो आंखौ मोसानो भिडिअ बानायनो होननानै ओमफ्राय आं मोसायाखैमोन ना ओमफ्राय दा आं मोसायाबानो भिडिअ बानायाबानो थाङानो आरो ओंखारखाबाबो ओमफ्राय आंखौ पार्टि जानो थांनायावहाय बिमाया फन खालामनानै खोन्थाहरबाय नोंजों मोसानो मोनाबानो थाङानो मायानो होननानै ओमफ्राय आङो जाखांनानै न'आव फैबाय ओमफ्राय फैनानै नै दसे मोसाथारनांबाय ओमफ्राय मोसानायाबो फुल सं मोसानो मोनाबानो जाया ओमफ्राय फुल सं मोसाथारनांबाय आरोना रजेनि गोदै रावखौ मोसादोंमोन ओमफ्राय नै मोसाखांनानैसो थांनो ओंखारबाय नङाबाथ' थांनोनो नागिराखैमोन ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ आंना बेखिनियानो लाब्रा लगाय गथाय लाब्रा भिडिअ बाय बाय टाटा आं